बेगोर आमा दुलड़ बेगोर चिकनता है संगिन दिसों संगिन बाजार दिसों में से जिलिन डहर जीवी तो ये मैंने पिया न्यापम किया आवलाई नाङालै Uri apa lu sadar li dia? Apa sadar? Mana fiku? Tunggu berang. Ayah, anak apa yang fiku jauh? आं मुसारि सोमसो मिथिबाय बे नों गाबाय मुसारिखौ दे खनसे जाल होग्रोनायसै बिराद ना दं गाइसमोन मोजाङै नों हमनो रोंखायो दा हो नों नाखौ मोजां हमनो रोंखायो दा रोङाबा थेन्थायाव खेबहोनाय जागोन जोंना थेन्थायावबो खेबहैयो गाइसमोन लाजोब बाहागिया दल' ला बेलसाखौ बैयावबो होबावगोन खुन्दायाव ओरै होजोबगोन दे एसे आवलाय मोजाङै आवलायग्रो आवलायजोब्बाय दे थिखोदो बारलायलायदों हनै जायो माथामसो हाबबाय बेयाव बेयाव लादो बोरियाव मासेबो गैया नामा बुहुनियावलाय नास्राय मोनबोबाय बोरो ना मागुरबो लायबावनै गाइसमोन नांहांदों नै आरोबाव थेंगोना बाव हनै मागुरा मासेबाव आलासो बाहागि नङा नै बे गिजिसोया मुसारिया बेखौ खाथेयाबा जागोन बाहागि नै आरोबाव नै बेसांबा गिदिरमोनलै बे नङा ना निस्ला गिदिरा हाबाखै बेनो हाबाखै बे होमबा बाहागि खानाय हमनो नागिरदोंमोन आङो फिसा फिसौ लाजोब लानांगौलै हनै फार्स्ट टाइमनिखौ गारनाङा आं नै बायदिखौबो खनो गाइसमोन नै खाख्रायाबो गोरलैयाव ला फार्स्ट टाइमनिखौ गारनाङा नै बेखौ खाथे नैबावबो होबावनोसै जों गाइस मागुरबो मोनजेनगोरबाय